खुलुमबाय सनाफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। अननानै नायलांबाय थादो। नै दिनै आङो नारजि सिफ्लेनाय ओंख्रि संगोन। नारजि दोलो नङा दे, नारजि सिफ्लेनानैसो संगोन आं। नारजिखौ आं गरम खालामनानै गेस्रेम खालामबाय। बेखौ आङो आलु ना फिसा होनानै ओंख्रि संगोन। ओमफ्राय गुदुङावनो थाब थाब सिफ्लेनांगौ बेखौ, होमबासो गेब्लेयो। ओमफ्राय गुसु जाबाथाय गेब्लेया, ओंखायनो थाब थाब गुदुङावनो सिफ्लेबाय थाबाय आं। दा बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै दा आङो सिफ्लेखांबाय, सिफ्लेनो लाखाबाय। ओमफ्राय नै आलुखौबो आङो रुनानै लाखाबायमोन। दा आङो थाव सेरनोसै।